पटबरजरायाव सिविल एसटिअ बानायनाय पटबरजरायाव एसटिपिअ अफिस खालामनाय पटबरजराखौ सब डिविजन खालामनाय बे सब खामानिखौ मावदों होनबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि रायजो राजानि गोरबो सिङाव नांगोल हाबजोबनानै दङ बिथांमोननि गोरबो बिखा सब सिङाव मोनमोन ब्रह्म आबुआ हाबजोबनानै दङ पटबरजरा समष्टियाव बिपिएफखौ फेजेननो हानाय जेबो राजनीतिक दोलो गैया पटबरजरा समष्टिनि जोंनि बिपिएफनि कैंडिडेट आवगायनिनो एमसीएलए मानगोनां मोनमुन ब्रह्म आब' बिथाङा दिनै गावनि नमिनेशन पेपारखौ गथायनो फैदों आरो बे हाबाफारियावनो पटबरजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा लोब बाहागो लादों हाजार हाजार रायजो राजा बिथांमोनहा बाहागो लादों गुबुन गुबुन जाथि हारि माहारिया मोनमुन ब्रह्म आब'खौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनहा जानजि खाफ्राबाय आरो जों 100% सियर पटबरजरा समष्टियाव जोङो एकदम मेजरिटी लानानै गोबां भट लानानै जोंनि बिपिएफनि कैंडिडेट मोनमुन ब्रह्म आबुआ देरहागोन आरो पटबरजरा समष्टियाव बिपिएफखौ फेजेननो हानाय जेबो राजनीतिक दोलो गैया जों देरहागोन आरो देरहानाया जोंहा 100% दिनै नमिनेशन पेपार गथायनाय हाबाफारियाव लोब रायजो राजा बिथांमोनहा बाहागो लादों आरो बेनोनो बिदिन्थि जे जोङो पटबरजरा समष्टियाव बिपिएफआ देरहानाया 100% रोखा जानानै दङ बाव कांग्रेसबो गेलेथों बाव इउडिएफ गेलेथों बाव बीजेपी गेलेथों बाव गुबुन गुबुन राजनीतिक दोलोआ गेलेथों इन्डिया डेमोक्रेटिक कान्ट्रि बयहाबो गेलेनो मोननाय मोनथाया दङ नाथाय पटबरजरानि रायजो राजानि गोरबो सिङाव नांगोल हाबजोबनानै दङ बिथांमोननि गोरबो बिखा सब सिङाव मोनमुन ब्रह्म आबुआ हाबजोबनानै दङ नांगोलनि अनगायै पटबरजरानि रायजो राजाया जेखौबो सिनाया मानोना दिनै पटबरजराखौ सब डिविजन बानायनाया पटबरजरायाव सिविल एसटिअ बानायनाय पटबरजरायाव एसटिपिअ अफिस खालामनाय पटबरजराखौ सब डिविजन खालामनाय बे सब खामानिखौ मावदों होनबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार ओंखायनो बिपिएफआ गोबां अबदान दङ हाग्रामा महिलारि सारा गोबां अबदान दङ सब डिविजन क्रिएट खालामनाय बे ओनसोलखौ जौगाहोनायाव ओंखायनो पटबरजरानि रायजो राजानि गोरबोआव साफ्रोमनोबो नांगोल आरो बिपिएफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनो जोंनि बिपिएफनि कैंडिडेट पटबरजरानि मोनमुन मेडामखौ मोजां मोनो आरो डेमोक्रेटिक हिसाबै गुबुन गुबुन दोलोफ्रा बाव बाहागो लायोब्लाबो जेबो एफेक्ट खालामनो हानाय नङा होननानै जोंहा फोथायनाय दङ जोंहा गोबां समष्टियाव देरहासार जागोन एब्सुलेटलि मेजरिटी मोननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जागोन बिटिसिआव बिपिएफखौ फेजेननो हानाय जेबो राजखान्थि दोलोआ गैया जोंहानो 1 नम्बर मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंबाय थादों बे खोथाया रोखा 22 तारिखनि उनाव जेला रिजाल्ट होगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जागोन बिपिएफआ हारसिंनो सरकार दागोन बे सैथो